back to my YouTube channel Anjali Vasu Creation. So नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायबाय आरो जोङो दिनै माने जोहोलावफुरि पार्क नावकाटा साइड इदिं बेरायहैदों. So नावकाटा पार्कआ माने जोहोलावफुरि पार्कआ माबायदि नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंजों लोगोसे. Fulku खानाङा आरो ayo biar aja nih. Wow, keren tuh so. Biar mana ya kan? Sana like. Vlog mana dada? Viva is so cute. Wow. Mau pada tenggelam lah. Ay, mau pada. Orang park. Nama pada. Zola park na. Zola puri mana? Ini babu lah ini. Tuh, parah kali. Uri kan nama, uri ketagro, lebih tagro bay. Tuh. Be parkआव माने आंबो फर्स्ट टाइम आरो थांनानै माने जोबोर मोजां नांदों. Bang. Kita takkan deh. Angnaw dong na. Nih tinggal boreau sih deh. जोहोलावफुरि पार्कआ जोबोर समायना मानो होनोब्ला बिबारफोरजों बुंफबनानै दङ आरो बै साइडथिं मुसुखाबो दंमोन नाथाय जोङो मोनायावसो थांबाय नालाय ओंखायनो बारा बेरायजोबनाय जायासै. स' नोंथांमोनाबो नायफैनो हायो जोबोर मोजां फुल दङ. बिदिनो माने फुलखौ खानाङा आरोना इमान खस्थ'जों फुलखौ गायनाय जायो नालाय ओंखायनो. स' नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हायो. Tina. Hola, kasih. जोंना दा थांनायनि जाबाय माने मोनानि 6टासो जाबायमोन आरोना जों थांनाया. ओमफ्राय बिदिनो लाइट होजोबना थायो जोबोर मोजां आरो नोंथांमोनाबो खेबसे नायफै माबायदि. जायगाया जादों नावकाटा सुक्लाय सेरफां ना मा होनो. स' नोंथांमोनाबो फैनो हायो. थेंक इउ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम नोंथांमोना.